दा नोंथांमोनखौ मिडियानि नोंथांमोनखौ बाहाय सफैनायखाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरो। दिनैहाय जोङो बन'सुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनि थामथि जोनोम सानखौ फालिनाय फैदों बाहाय सरलपारायाव। जों सेथि हाखौ जोङो दारागावआव फालिदोंमोन, नैथिखौ जोङो सैनारि पार्कआव रामफल बिल सेरफांगुरि क'क्राझार बाहाय फालिदोंमोन, ओमफ्राय थामथिखौ जों दा सरलपारायाव फालिदों। दा बेनो जाहैबाय जों 2021आव सरलपारायावनो गायसनजेनदोंमोन बेखौ साब्रै सेंग्राफोर। दा साब्रै सेंग्राफोरा ओरैबायदि आरो बिसोर सोरबा रयेल एनफिल्ड गैयाबा बहुतता एमसि मटरसाइकेल क्लाबफ्रानो लाफाया नालाय, ओमफ्राय बिसोर आंखौ रिकुवेस्ट खालामनानै थारमाने आदा बिदि जोंनावथ' रयेल एनफिल्ड गैया, जों खिन्थु जों राइडिं कालसारखौ सोलोंनो लुगैदों बा राइडिं ब्रादारहुडआव जों हाबनो लुगैदों बेफोरबायदि आरो। ओमफ्राय नांगौबा लासैनो जोङो रोंलाङोबा रयेल एनफिल्ड लानानै जों एमसिआव हाबसै बेफोरबायदि। ओमफ्राय उनावहाय आंथ' नुबाय जोंनि जायगायावथ' जेनेबा बयबो मोनसे ब्रेन्डनिखौ बायनो हाथावथाव बिदिथ' सेंग्राफोर गैया, न'नि बिमा बिफानि बाइकखौबो सालायो, बिदाफोरनिखौबो सालायो। दा नंखायनो आङो सानदों आरो दा जुदि नोंसोर राइडिं कालसाराव फैनोबा राइडिं ब्रादारहुडआव फैनोबा बहुतता रुल्स एन्ड रेगुलेसन्सफोर दं, जों बेखौ फल' खालामनांगौ जायो। दा बेखौ रोंनायनि थाखाय बे रयेल एनफिल्ड थाथारनांगौ बे नङा आरो। दा नंखायनो जोङो रयेल एनफिल्डनि क्लाबबाबो मटरसाइकेल क्लाबबाबो जों गैयैखौबाबो माने गेस्ट हिसाबै लादों, जाहाथे बिसोर रोंथों, रोंनानै उनावहाय जा हायो जेनेबा इभेन्टफ्राव थाङोबाथ' आरिया आरिनि एक्सट्रा थायो नालाय। दा बेफोरबायदि आरो गाव माखौ मोजां मोनो बे बाइकखौ लानानै सालायथों। खिन्थु जोंना फार्स्ट एन्ड फरमस्टआ जाहैबाय सेफटिनि थाखायसो जों बे मटरसाइकेल क्लाबखौ दादों। प्लास जोङो राइट फर इन्डिजिनियास पिपल्स राइट्स, जाहाथे जों जेरावखि जाया जों बिदेशआव थांबाबो खाथि खालानि जेनेबा भुटान, नेपाल, बांलादेश बेफोर खाथि खालानि हादोरफ्राव जों राइड खालामबाबो जाहाथे मानसिफ्रा जोंखौ पजिटिभ भाबै बड'लेण्डनि बिखय मिन्थिथों होननानैसो जों बेखौ फरमेसन खालामनाय जादोंमोन आरो मटरसाइकेल बे बन'सुरखौ। दा जोंनाव गोदान प्रसपेक्टफोर बहुतता दं गथ'फोर दिनै हाबफैनाय जोंनि थार्ड फाउन्डेसन डेआव। ओमफ्राय गेस्ट हिसाबै थानायफ्रा दिनै मेम्बारशिपआव हाबनायबो दं जोंनाव 6 जन, दा 6 जन आरो। ओमफ्राय बिसोरो दा जोंनाव फुल फ्लेजेड मेम्बार हाबबाय। ओमफ्राय बेनि थाखायनो आं बिसोरनि आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ जासिहरो। ओमफ्राय दिनैयाव थार्ड फाउन्डेसन डे फालिनायाव जोंना दा 32 जन दं, ओमफ्राय माखासेया फैगासिनो दा बेक्तिगत माने बाहाय दा थानाया जों 32 जन दं। ओमफ्राय ओरैनो जोंना 36 जन आरो दा टटेल माने गेस्टफोरखौ लानानै। ओमफ्राय अरिजिनेल मेम्बार्सफ्रा 21 जनल'। खिन्थु जोंना दा गोदान प्रसपेक्टफोर हाबबावबाय आरो दा गोदान गेस्टफोरबो फैगासिनो लामायाव, दा बहुतता बारायगोन। दाहायसो मिन्थिसिगोन, जा रल कल बानायलायबासो मिन्थिसिगोन आरो। बे 3 बोसोराव बबे बबेसिम राइड खालामदों नोंथांमोननिफ्राय? जोङो फार्स्ट एक्सुवेलि जों फाउन्डेसन बा बन'सुर दाजेननायावनो जोङो नेपालाव थांदोंमोन, धारान होननायाव आरो ब्लेक हक राइडार्स मिट होनाय दंमोन, जों बाहाय थांदों 2001आवनो। ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो गोजानसिनाव थांनाय म्यानमाराव थांदों, खाथि कान्ट्रियाव म्यानमाराव थांदों। बेनिफ्राय जोङो बावैसो बांलादेशआवबो थांनानै फैदों, माने बर्डाराव आरो बर्डाराव मेघालया बर्डार जायो नालाय बे थांना फैदों। ओमफ्राय जों बावैसो जास्ट 2 मान्थ्स बेक जोङो सिक्किमाव थांनानै फैदों, माने नर्थ सिक्किम एन्टायार नर्थ सिक्किमखौ बेरायनानै फैजोबदों आरो 0 पइन्ट गासिबो बेखौ बेरायनानै फैदों। माने एसे लं राइड जायो बेयो। ओमफ्राय जों बावैनो टारगेट लादों, माने मानसिफ्रा बुङोना लेह लादाख होननानै। लेह लादाखआवथ' जेनेबा जोंनिफ्राय क्लाबनिफ्राय सानैसो थांखांबाय, आंबो थांखांखाबाय सिगां गोदो गोदायनो। दा जों गोदानैनो उइदिन नेक्स्ट इयार सेप्तेम्बराव जोङो बे राइडखौ खालामगोन, जाहाथे जों लादाखआवबोथ' बिसोरबो 6 सिडुल बिगासिनो नङा होमबा लेह लादाख अट'नमास काउन्सिला, माने बिसोरथ' इउनियन टेरिटरिस नालाय दा बिसोरबो 6 सिडुल बिगासिनो नालाय, जाहाथे बे थांनानै जोंबो जाहाथे जोंनि बड'लेण्डनि बिखय एसेबाबो मिन्थिहैनो हायो। जाहाथे जोंनावबो टुरिजम पटेन्सियेल बहुद दं जोंनि बड'लेण्ड एरियायाव। दा बेफोरखौ लानानै जों राइड खालामगोन आरो। बेफोरबायदि गोलाव राइड खालामनायाव माबायदि जेंनानि फेस जानो गोनां जायो राइडार्सफोरा? दा एक्सुवेलि मेन बुस्थुआनो जाहैबाय रांनि आरो समनि। मानोना बहुतता सेंग्राफ्रानो दानि सेंग्रा जाफुनाय सेंग्राफ्रा राइडार जानो लुगैयो। खिन्थु आं बारे बारे मोनसे खोथाखौ आं खावलायो नोंथांमोननिसिम, राइडार जानो बा नोंथांमोननि मा गोनांथि, नोंथांमोननिया जेनेबा रिसर्सेस नांगोन, थाखा फैसाया मेन बिराद इम्परटेन्ट। ओमफ्राय नोंथांमोना टाइम होनो हानांगोन। माने राइडिंआ मोनसे पेसनसोथ', नोंनि गोसोनिफ्राय सोमजिनाय लुगैनायसो बे बुस्थुआ, पेसनसो राइडिंआ। दा बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ दानि इयुननि गथ'फोरखौबो आं खावलायो, राइडार जानोबा नोंथांमोना रिसर्सेस नांगोन, थाखा फैसा नांगोन, ओमफ्राय सम नांगोन। ओमफ्राय जोंनि जेंनाया बेनो थाखा फैसानि जेंना जायो, खिन्थु जों गावबागाव खालामनानै लायो बेखौ, गाव गावनि पकेटनिफ्राय जों राइड खालामो। ओमफ्राय बेनो आरो जों खिन्थु एखमबा लेंगुवेजनि बेरियार थायो, खिन्थु लेंगुवेजनि बेरियार नंखायनो दानिफ्रायनो जोंनि सेंग्राफ्रा बर'फ्रा खिन्थु बहुत इन्टेलिजेन्ट होननानै आं मिथिगौ, मानो होनबा आं बाहेरायावबो फरायोमोनथ'। ओमफ्राय जोंनि बर'फोरखौ बाहेरायाव थांनायाव आङो लेंगुवेज बेरियार एथ'बां नुहैयाखै। खिन्थु गुबुननिफ्रा थाङोबा जेनेबा नेपालफ्राव थाङोबाबो जों इंलिसबाबो हिन्दीबाबो एसे सोलिखायो नालाय, दा जोंनि बर'फ्रा बेखौ रोंखायो। दा जिखुनु बेनो आरो लेंगुवेजनि एसे प्रब्लेम थायो, ओमफ्राय जानाय लोंनाया खिन्थु बिराद प्रब्लेम जायो एखमबा।
मानो होनबा नों अबेबा अइलि फुड जानांगौ जायो ओमफ्राय अबेबा बयल बिदि ओमफ्राय थाखा फैसा बेनोसै राइडार क्लाबाव हाबनोबा माबायदि गाइडखौ मानिनांगौ जायो औ बेनो सेथियाव जाहैबाय जोंना रिसर्सेस नांगौ मानो होनबा नों खामायनाय जानांगोन खुदनो माने खामायनायबाबो नोंना मोनसे इनकाम थानांगोन आरो राइडार जानोबा ओमफ्राय नैथियाव जाहैबाय जोंना नोङो टाइम होनो हानांगोन माने नोङो सोरबा सोरबाथ' जेनेबा ओरैबायदि थायोना जेनेबा ग्रेजुवेट जाबाय ओरैनो थाबाय खिन्थु बिसोर रिसर्सेस दं बिसोर मालाय एसेबाबो थाखा खामायो आउट इनकाम खामायो बिसोरबो हाबनो हागोन दा बे नैथि ओमफ्राय थामथियाव जाहैबाय जोंना खिन्थु स्ट्रिक्ट रुल्स एन्ड रेगुलेसन्सआ जाहैबाय मा न'निफ्राय ओंखारनानै जुदि बाइकआव गाखोबानो जोंना हेलमेटआ एकदम गोनांथि नङाबा जोङो 500 फाइन लायो नुनानै सोरबा खोन्थाहरोबा बिथांमोननो जों 500खौ फाइनखौनो माने बेखौनो जों माने प्राइस हिसाबै होगोन बेफोरबायदि आरो जोंना बिराद स्ट्रिक्ट जोंना न'निफ्राय ओंखारबानो हेलमेट हमथारनांगौ ओमफ्राय जोंना बेनो आरो जोंनि मानसिफोरखौ आं नुयो मानसिफ्रा स्निकार्स गाननानै जानला मोनला जुथा गाननानै राइड खालामो बिदि नङा जोंना खिन्थु मटर साइकेल क्लाबाव बन'सुराव कम्पालसारि जोंना लेदारनि नङाबा स्टिल ट'नि आरो नङाबा बे मिलिटारि बुट्स बेफोरखौ गाननानैसो जों सालायनांगौ आरो बे बिराद गोनांथि ओमफ्राय बेनो जाहैबाय मा जोंना चिफ थायो बन'सुर ब्रादार्स मटर साइकेल क्लाब जिखुनु एमसिआवनो चिफ थायो चिफनि खोथाफोरखौ मानिलायनांगौ ओमफ्राय जेब्ला इभेन्ट जायो इभेन्टफ्राव थाङोबा नांलाय खमलायनो मोना बयजोंबो लोगो जानानै ब्रादारहुड नालाय बे बुस्थुखौ जोङो फालिलायनांगौ मिलिलायनानै थानांगौ माने बाहाय खुनु जाथि धर्म माने देरसिन दुइसिन बा फुराना राइडार गोदान राइडार बिदि गैया गासिबो समानजोब गासिबो ब्रादार्सजोब ओमफ्राय बाहाय जेनेबा चिफ थायो चिफनि खोथाखौ मानिलायनांगौ ओमफ्राय बयबो जयैनो आसे ब्रादार आरो माने मोनसे न'खरनि बायदि जायो जों राइडिं माने मटर साइकेल क्लाबफ्रा आरो दायो जोङो 2025 मार्चआव 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि हरनैनि हाबाफारि आरो बावखुंग्रियाव जोङो आसाम राइडार्स मिट भलिउम 4खौ खुंनाय जागोन बन'सुर ब्रादार्स मटर साइकेल क्लाबा थारमाने बेखौ बिबान मोनदों एबार आसाम राइडार्स मिटखौ खुंनो थाखाय नोंथांमोना जुदि बेखौ नायदोंबा अननानै फै रयेल एनफिल्डफोर दङबा फै जों रेजिस्ट्रेसन फिस सामान्य फिसा रेजिस्ट्रेसन फिस लानानै नोंसोर हाबनो हागोन ओमफ्राय बाहाय खालि रयेल एनफिल्डल' एलाउ मोनगोन आरो ओमफ्राय सुपार बाइक्सफोरबा दंबा सुपार बाइक्सखौ जों एलाउ होगोन खिन्थु गेटआव दोननांगोन आरो ओमफ्राय दस्रा बाइकफोरबा जों एलाउ होआ ओमफ्राय खालि रयेल एनफिल्डनिल' बियो ओमफ्राय बाहाय अननानै नोंसोरो जोंनि बड'लेण्डनि कालचार बा बड'लेण्ड एरियानि कालचार जाखिनि जोंनि बड'लेण्डआव थागिबिफोर दङ गुबुन गुबुन ट्राइब्सफोर दङ बिसोरनि मोसानाय ओमफ्राय बिसोरनि दामनाय देनायखौबो जों बाहाय दिन्थिफुंगोन आरो बाहाय जोंना बहुतथा एन्टायार नर्थ इस्टनि 8 स्टेट्सनिफ्राय फैजोबगोन आरो दिल्लीनिफ्राय फैगोन खोथा होखानाय दङ आरो जोंना वेस्ट बेंगलनिफ्राय फैगोन खोथा होखानाय दङ आरो खाथि हादोरनिफ्राय भुटान आरो नेपालनिफ्रायबो फैगोन बाहाय नुजाफैगोन बाहाय पार्टिसिपेट खालामफैगोन दा नोंथांमोना नंखायनो गोसो गुदुंबा आसाम राइडार्स मिट भलिउम 4आव 2025 मार्च 8, 9, 10 बाहाय अननानै सापर्ट होफै जों गोजोननाय मोनगोन आरो जों बड'लेण्डखौ एसे मोजाङै दिन्थिफुंनो हायोबा जोंबो मोजां मोनगोन नोंथांमोनाबो मोजां मोनगोन गिबियावनो आं आंनि सिनायथिखौ बयनिसिमबो होनो गोसो जायो आंनि मुङा बेनसिन नार्जारि आं चिरां डिस्ट्रिक्टनि आरो खैलामेला होननाय गामिनि आरो ओमफ्राय जोंनि बेयाव फैनायनि जाहोनानो मेन जाहोनानो जादों दि जों आदामोननि ग्रुपखौ सिगांनिफ्रायनो नुबोबाय थायो राइड खालामनाय आरो मोजां मोनो आरो आदामोननि राइड खालामनायखौ ओमफ्राय दा जोंबो ओरैनो लोगोफोर नांनानै साथाम साब्रै ओरैनो राइड खालामलाबाय थायो आरो ओमफ्राय दा मोनसे गाइडेन्स नांगौ नालाय ओंखायनो आदामोनखौ रिकुवेस्ट खालामनानै माने बिसिनि आदामोननि ग्रुपआव हाबनो होननानै फैनाय आरो माने जइन जानो गोदान मेम्बार्सफोर ओमफ्राय आदामोना जोंखौ एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय दा जों दिनैनि दिनाव जों जइन जादों आरो गोदान बे एसेनोसै आरो माब्लानिफ्राय बेफोरबायदि राइडखौ जागायजेनदों राइडखौ जेला आं फार्स्ट इयार फरायदों बेनिफ्रायनो आं एसे जागायजेननाय आरो गोजान गोजान बबेसिम गोजान बारा गोजानथ' थाङाखै ओरैनो शिलंसिम थांबाय आरो जोंनि चिफ सार जेनेबा बे बन'सुर माबावहाय मटर साइकेल माखामरायाव आं जइन जादों दिनैफ्राय जइन माने पस्टपेडआवहाय हाबबाय ओमफ्राय सिगाङावथ' आं ओरैनो साइकेलजों बेरायखांबाय गोजान गोजान टुर खालामबाय ओरैनो शिलं गेंटक ओरै सिक्किम दिल्ली थांबाय साइकेलजों ओमफ्राय दा बिनि उनाव स्कुटिजों आङो आरो खेबसे खालामबावदों ओमफ्राय दा स्कुटिजों जाया ना ओमफ्राय आं दा आरि लानाय जादों रयेल एनफिल्ड ओमफ्राय दा नैबे सारमोनजों आङो दा बे ग्रुपआव आं हाबनाय जादों आरो दा एक्सपिरियेन्स माबायदि आंथ' दा सारमोनजोंहा दिनै फार्स्ट टाइम दिनै फैदों बाय आं दा सरलपारायाव फैदों माबानिफ्राय बेसरगावनिफ्राय दा गामिनिफ्राय दा आं जाखिनि फैदों आं मोजां मोनदों आरो दा ससे फैनायावहायनो मोजां मोनदों दा आं आसा खालामो सिगाङाव उनावबो आं सारमोना आंखौ जेनेबा मोजां दैदेनलांगोन आरो आं मोजाङै मोजां जेनेबा राइड खालामनो हागोन